नोंथांनिसिमबो खुलुमबावनाय थाबाय। दायो आंनि जिउनि उनाव इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। दिनै आं गोबां सम जाबायमोन नोंसोरनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै। बेनि थाखाय आङो नोंथांमोनाव क्षमा बियो। मानो होनबा दा दैज्लां बोथोर ना, दा जोंहा गोबां माइ गायगासिनो। हाया दंबावो दायो 11 बिगा लाबावगोन दा एसे टाइम। आं दा माइ गायखांनायनि उनावसो आं नोंसोरनो कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानो हासिगोन। दा आं टाइम मोनाखै, जाहाथे दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों। दायो आङो बारि बागानावनो मोसौ गुमगासिनो, गय बागानावहाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहानि गय बागाना बेसे आरो मोसौआ माबायदि, बेसे गिदिर गिदिर। थ'दो बिदिब्ला आंनि लोगोफोर। नै गय बागाना नै बेयावहाय बारा गैया। आदा ओइ इउटुब खुलिनो खानबासो बै लांदांआव गायगोन। नैबे दंफां देरबाय, बेखौ दानफायगोन खानबासो। गय गायगोन ना इयाव, नाथाय ट्रि हाउस बानायनो बिराद मोजां जाबायमोन नै दंफाङा। नैफोरो फुरना नायलांबाय थादो आंनि उन उन। नोफोर फिसा फिसा नुनाया माने फैनायाव गायस्लायफिननो अबेबा देरख'नो हायाखै, बेबो मोनसे खोथा। नै गायस्लायफिननाय आरो बेबो गायस्लायफिननाय, माने गोदान गायफिननाय आरोना। मोसौ बेयाव मासे, बै गोजा, नै मासेया गुफुर, बै गुफुर। बेयाव माब्रै दं मोसौआ। नैबे मा होनो मिस्थान दंफां ना मा होनो, बेखौ देनां आंनि हाबायाव होगोन 6 बोसोरनि उनाव। नोंसोरबो जानो फैबानो जाबाय आंनि हाबाखौ। बि साइज बे गया नाय, गांसोआनो बिराद गांसो दं गय सिङावहाय। साफा खालामनाय जायाखै ना, बेनिखायनो मोसौनो जाहोबाय। गय बिलाइ जायो बिसोरो, नङाबालाय गुबुननो गोनां गैया। बिसोर बेखौजों बैखौजों नायनो गोनां जायो। गोजा गोजा मानिया गय बिलाइ जायो, बैसोरो गुफुरा जाया। बे मासे बिराद बारदावो, हारसिंनो खारलाबायो, दांजाया जाथा। खोमाया थिया जाखादों नुवाखै? डेन्जार जाखायो जानायाबो। बिसोरजों हाया होमबाबो बोनायाव गुफुर पार्टिजों। नैबे गोजाया लोदो लोदोबाबो लासैथार, खमजुरिनो। मानै फानबाय, मासे दामब्रा, मासे दामब्रि। ओमफ्राय मालायनो हरनाया 7 ना मा दं। आंनो मुथुल फिथाइ नांगौबा सोरनोबा लांफैबानो जाबाय। जोंना जेबो मेडिसिन सिडिसिन होआ। मेडिसिन होखायनो नै माबायदि खेरेबा खेरेफि नायलाय, नै मोनबावबायसो, दा जानांगौ र'।
बेयाव थालिर बागान दंमोन फोथैबाय गय बारियाव दोनबा मोजां जायोना गया गासै दैखौनो बोना लाजोबो थालिरा बेनिखायनो biराद गिदिर गिदिर खादा आरोना गया बेखौ मा बाहानो ब्रुम ब्रुमा नायनायनि माबायदि ओंखारो ना आंखौ होसोबोलायदों इनो जोंना गब्लंना लादों हाग्रा बारिखाय मस्थ'नो हाग्राखा थाबायख'नो हालाया हाग्रा थैनायनि मुलि सारनांसिगोन बेखौ माइ गायखांबानो सारगोन सफारि फिथाइ जादों नै जानोबा बिफाङा नै इयावबो दं न'आवबो दं बरिया बारदों माथो बारा गुसुनो साननि नुजानाय होफैयो लुफाव फैयो नोंनि